खुलुमबाय वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि क्रिएटर भिडिअ यूट्यूब चैनलाव बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय स' नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं लोगोसे आंबो मोजाङैनो दं नोंथांमोननि अननायाव स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय स' लोगोफोर आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायहरनो होननानै सानदों मोनसे गोदान यूट्यूब चैनल क्रिएट खालामदों आङो स' नैबे क्रिएटर भिडिअ यूट्यूब चैनलाव माने आङो नोंथांमोनखौ बुंग्रोनानै लाग्रोनो माने बेयाव मिक्स कन्टेन्ट जायो नालाय आं सानबाय माने बे चैनलाव आङो मिक्स कन्टेन्ट होला नामा होननानैनो स' नोंथांमोन आङो एक्सट्रा माने चैनल खुलिनो सानबाय माने खुलिना दोनखाबाय अलरेडि आं नोंथांमोनखौ खावलायहरनो सानदों जे बै चैनलखौ नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव थांनानै स' आं डिस्क्रिप्शनाव लिंक होगोन बे गोदान चैनलनिखौ नोंथांमोना थांनानै जास्ट नोंथांमोना सापर्ट खालाम जाबायदि नोंथांमोना आंनि क्रिएटर भिडिअ यूट्यूब चैनलखौ 37K आपनि सब्सक्राइबार नोंथांमोना फेमिलि आंनो होबाय आरो लोगोसे नोंथांमोना बे गोदान चैनलखौबो बेबायदिनो नोंथांमोना सापर्ट खालामगोनखौ मिजिं थिनानै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान चैनल खुलिबाय बे चैनलाव आङो मा हेगारगोन होनना बुङोब्ला बे चैनलाव आं हेगारगोन स' निउस हेगारगोन आङो बर'नि गोदान माने निउस फैबाय थानायखौ आं नोंथांमोननो गोदान जेब्ला बहाफोर माबाफोर जायोबाथ' नोंथांमोना आं बे चैनल गोदानाव आं नोंथांमोना थाबैनो हगारनो नाजागोन स' नोंथांमोननो रिपर्टखौ हरबाय थागोन स' नोंथांमोना बेयाव थांनानै बे चैनलाव थांनानै नोंथांमोना सब्सक्राइब खालामनानै हो स' नोंथांमोना गोदान निउस आं होबाय थानो नाजागोन स' नोंथांमोना बे चैनलखौ जाहाथे सापर्ट खालामो स' नोंथांमोना साननांगौ नैबे चैनलाव आङो मा हगारगोन होनना बुङोबा नैबे चैनलाव आङो नोंथांमोननो ब्लग चैनल हेगारनाय जासिगोन बेवहाय आं नोंथांमोननो बहाबा कालचार प्रग्राम जायो बहाबा स्टेज प्रग्राम जायोबा बे चैनलाव आं क्रिएटर भिडिअ हेगारगोन नि चैनलाव आरो लोगोसे बहाबाफोर आं बेरायनो थाङोब्ला बे चैनलावहायनो आं ब्लग हेगारगोन स' नोंथांमोना बेयावबो नोंथांमोना भिडिअ मोनगोन लोगोसे आङो निउसनिखौ एक्सट्रा खालामनोसै क्रिएटर भिडिअ यूट्यूब चैनलाव आङो माने हगारला निउस कन्टेन्ट लानानै फैला एक्सट्रा माने चैनल आं निउसनिखौ नोंथांमोननो होनानै लाबोनोसै नोंथांमोन दिन्थिनोसै एक्सट्रा चैनलाव नोंथांमोना थांनानै जाहाथे बे चैनल गोदानखौ नोंथांमोना सब्सक्राइब खालामो आं बेखौ मिजिं थिनानै दिनैनि बे भिडिअखौ सर्टआबाबो आङो बुंथिनो थाखाय नोंथांमोननि सेराव नुजाथिफैदों जाहाथे नोंथांमोना बे गोदान चैनलखौ जाहाथे सब्सक्राइब खालामनानै होयो स' नोंथांमोनखौ बेखौ गुरै खावलायनानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना आंनि गोदान चैनलखौ जाहाथे सापर्ट खालामगोन स' नोंथांमोना गोदान चैनलाव नोंथांमोना भिडिअ मोनबाय थासिगोन स' मोननैसो भिडिअ दङ स' बेफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना स' गोजाम भिडिअ आरोना मोननैसो ब्लग भिडिअ दङमोन बेयावहाय स' एसे माने चैनला माने एसे गोबाव जाबाय खुलिना दोनखानाया स' बेवहाय आं दैलि भिडिअ आपल'ड खालामसिगोन स' नोंथांमोना थांनानै सब्सक्राइब खालामबानो जाबाय भिडिअखौबो आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय खुलुमबाय।